खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो दैबाना डिउटिनि मोननैसो भिडिअ होनो नागिरबाय नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट बा जोबजासिम हागोन आङो जों बहा थांनाङा फैदो आङो नोंथांमोननो खिथानाय जासिगोन आङो नोंथांमोननि गेजेरावहाय गासिबो डिटेल खिथागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो थख' खिथालांनोसै फै अब्ला नोंथांमोना आं भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां देखायना जानोसै फाइनालि जों दा गाखोबाय जोङो दा बटआव गाखोबाय नै जोङो ब्रह्मपुत्र माने दालायनि बटआव गाखोबाय नै ब्रह्मपुत्र दैया बिदिनो बिराद दाहार दा बावहाय गासैबो डिपार्टमेन्ट दङ जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टजों लोगोसेनो मेडिकेल टिमबो दङ बाहाय मेडिकेल डिपार्टमेन्ट दङ दा नैबे मोनसे जों जे जायगायाव हैदों बेनि मोनसे गामि जोंखौ बे नावजों ओंखाम जानो लांदों नैबे गावबुरा नाव सालायनाया ओमफ्राय जोंखौ बिसोरो ओंखाम जानो लांबाय आरो बै सैमा खालामबाय थानाया उनजोंहाय बेवहाय जोंखौ बिसोर लांगोन जोंनि नावा गावलायनाय जाबाय जोङो गंसे नावजों फैबाय माखासेफ्रा गंसे नावजों थांबाय दा नैबेवहाय जों गासिबो ज' दंजोबोमोन हो बाहाय जोङो गासिबो नावा ज' दंमोन बे जाहैबाय मा जोंनि रिटार्न जाफिननाय मोनसे नावसो बियो हो जोङो हजोंनिफ्राय फैफिननाय नोंसोरनो आङो देखायगोन जेसेबां हायो फै बावहाय जोङो सापर्टखौ होबाय सापर्ट माने माबा आरोना जायखौ जों दाना होननानै बुङो मोसौनो दाना मोसौ दाउ अमाफ्रा माने माबा मोनजालाना गांसोआ लोमजोबनानै गुफुर जाजोब्बाय दा मोनजायाखिसै दाउ अमा हांसो मोसौ गासिबो माने रसा नांबाय आदार दा गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ हरनो बिथोन होनाय जाबाय आरोखि दा बेनिखायनो जोङो दा रेकर्ड लाबाय बायनि बे डक्टर बायद' नै नाय बे ब्रह्मपुत्र नाय दै ओरैबायदि गिलु बालु गिथाव बाथाव बिराद गुवार जों माने रुगुंखौ नुस'हरा बेसे गोजानाव रुगुं दङथाय ओरैबायदि गिलु बालु ओमफ्राय नावाबो बांद्राय गिदिर नङा जों लांनाया दा जोंखौ ब्रह्मपुत्र सेर लांगासिनो दं आरो नै बे ब्रह्मपुत्रजों जोंखौ लांगासिनो दङ बे माने जों ओरै तिनसुकियानिफ्राय बोरैबा जा गिदा गिदा आसरिमोन जोङो डिब्रुगड़खौ बारबोबाय डिब्रुगड़ ओरै बारबोनानै ओरै धेमाजि ओरै खाथि बे ब्रह्मपुत्रआव संफैयो जों बे सेराव तिनसुकिया डिस्ट्रिक्टआ बोरैबा ओरै हाजो सेरावहाय बे सेराव गोलैफैदों आरो दा बे गोलैनाय तिनसुकिया एरियायाव गोलैनायावहाय बिसोर हाग्रायाव नालाय बिसोर मिसिंगाव दा नैबे बिथाङा मिसिंगाव बे मिसिं सुबुं बेबो दा बिसिनि गामियाव जोङो हैगोन आरो ना माने बिराद अन्थाव बाथाव गामि माने बिराद मोसौफोर दङ मोसौ फिसिजोबनाय ओमफ्राय बिराद बेराम जानानै थैलाजोब्बाय मोसौफ्रा माने आदारबो मोनजायालाखिसै बे आरोना बुहुद माने खेदों बिथांमोनहा थांनानै दं आरो बुंनो थाङोब्ला दा ओंखायनो जों बेहाय लांबाय दा नायदो माबायदि नावखौ सालायदों बिसोर बै गोजौनिफ्राय बिसोर डाइभारसन खालामबाय थायो हेन्देला बे उनजोंसो नायदो नोङो दोहौफ्रा दैनि माबाखौ नायोबा बिराद गियो मानोना फार्स्ट टाइम आं लाइफआव बेबायदि इसिबां गोलाव मानोना 3 घन्टा नावजों हान्थिफेरबाय आरोना थांनायाव जोङो 3 घन्टा ग्रोब लादों ओमफ्राय फैनायावहाय 2.5 घन्टा लादों आरो फैफिननायावहाय जों 2.5 घन्टा लानाय जादों दा बेफोरबायदि ब्रह्मपुत्र दैखौ नायोब्ला सिनेमाखौसो नुफेरबायोमोन ओमफ्राय गिलु बालुनो मानोना बे दैया गासिबो ओरै चाइना अरुणाचल माबानिफ्राय फैयो होननानै बिथांमोना खिथादों आरोखि जोङो माने सान्थि गैया बिसोरनि गामिया माने बिथांमोना जोंनो फोरमायनाय बायदिब्ला दैनि थाखायनो सान्थि गैया आरोना नायदो जोङो दा मोनसे न'आव मिसिंनि न'आव जों ओंखाम जानो ओंखारबाय बिल्डिंआव नै आंना लंपेन्ट संफैगासिनो दङ मानो होनना बुङोबा जों दा बिसोर बैसाङाव थायो नालाय जों बैसांनिफ्राय ओंखाम जानानै ओंखारबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ खेबनो बिसोरखौ थिनाखै नालाय एसे उसुबिदा मोननानै दा जोङो ओंखाम जानानै ओंखारबाय आं बबे न'निफ्राय ओंखारा आं नोंसोरनो दा खिथागोन र' दानो आं नैबेखौ बारग्रोनि एसे नैबे न'आवनो जों ओंखाम जादों आरोना बैसांनि सायाव ओमफ्राय गाहायजों दै बोहैगासिनो दङ बाहायनो जोङो दा ओंखाम जानानै ओंखारबाय आरो आसरित नोंथांमोना नायबानो जाबाय नायदो चारिय'फाले दै लोमजोबबाय थानो अबस्था गैला ओमफ्राय न'आ गासिबो बैसां जोबखासो बैसां नङाब्ला थानो हाखाया बे न'आवनो जों ओंखाम जादोंमोन आरोना जोंखौ आलुजों दाउजों ओमफ्राय दालि जहल जाहोबाय नै आं स्क्रिनाव होदों ओंखाम खुरना होनाय मानायखौहाय मिसिं आइजोफोरनि जोबोर गोजोननाय मोनबाय जोंखौ माने लकेल दाउजों ओंखाम जाहोहरबाय बे आरोना चारिय'फाले दै नाय ओरैबो दै माने बैग्रिबारि बुंनो थाङोब्ला बिसोरो बोसोरै सोलायनांगौ होनो जायगाया माने बे थानायाव खुखाजोबनानै आरो गुबुन साइडजोंहाय बिसोरो आरो हाखौ लाफिनांगौ जाना फैयो आरो बेबायदि माने गभर्नमेन्ट स्कुल दंमोन गभर्नमेन्ट स्कुलाबो गुगालांजोब्बाय ओमफ्राय दा गोदाना लुफिननांगौ जानोसैलाय एम इ स्कुल दं टेम्परारि बे आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नैबेसोर गासिबो बिसोरो माने
बे गामियावहाय ओरैबायदि बिराद खस्थ'नि गेजेरजों जिउ खांनो जानानै फैयो ओरैबायदि गुवार गुवार हाया बाला फबफैजोब्बाय बालाजों थानो हायि अबस्था जानानै फैबाय बेबायदि माने अबस्थाजों बिसोर दिनै भुगिनानै दङ आरो आसरित बिराद खस्थ' थांबाथाय माने दुखु नाङो बिसोरनि रायजो जानाय थासारिखौ नुनानै मानोना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बिसोर जिउ खांगासिनो दं आरोखि आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ नै आं बे सारिय'फालिखौ नाय जों बुंनो थाङोबा बे हाग्रा आरोना तिनसुकिया नेसनेल पार्कनि आन्दाराव गोलैजोबो बे गासिबो ओमफ्राय नाव मोनफ्रोमबो न'आव नाव दंखायो नायदो बिसोरो ओमफ्राय दा गामि सिङाव बिदिनो फिसा फिसा दखान होनानै दं आरो सोरबाया जायहा एसे एनै दंजायो बिसोरो दा बिसोराव माने सिख्लासाफोर सेंग्रासाफोर गैया हो बिसोरो ओरै फरायनो थाफैजोब्बाय तिनसुकियायाव आरो भारा लानानै बिसोर दा नैखौ नायबानो बस्थाखौ बे माने दाना बस्था आरो हो मोनसे गामियाव ৭४ मोनसे गामियाव 30 बिदिनो गामि नायै गामि आरोना बबेबा गामियाव 150 बेबायदि बस्था जोङो बिसोरनो गभर्नमेन्टनिफ्राय साप्लाय होफैबाय आरो मानोना जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय माइरं नङा हो जोंनिफ्राय मोसौ मोसा हांसोनि थाखायसो दाना साप्लाय खालामनांगौ जानानै फैदों आरोखि बे डिसिनि अर्डार दा दिनै माने मार'वालिफ्रासो देरसिगोनलाय आजां गाजां दिनै दाना माने गुदामा खालि जाजोब्बाय बिराद माने हाजारनि बारा बस्था बे आरो दा जोङो रिटार्न जाफिनबाय नैबे ब्रह्मपुत्रजों जोंखौ लाबोफिनलायबाय जोङो बे दैजोंनो जों फैगासिनो दङ नोंथांमोना नायबाय था दैखौ मानोना गुबुनफोरनि बायदि मबाइला जुदि हाइ फाइ कुवालिटिनि मोनब्ला आं नोंथांमोननो ओरैबायदि मोजां खेबनानै खिन्थानो हागौमोन ना गोथां नुलायनाय माने गिफ्लांनो ओंखारोबा ना रुगुंबो गैयाना ओरैबो रुगुं गैया मा गैया नोङो बाहाय खामसारा मा नों आरो एथ' फिसा फिसि माने नावजों जों फैनाया बे गोरलै माने बाथ्रा नङा आरोना लाइफनि खोथा दङ गथिखे बुहुद माने जों फैनाय समाव आं माने खेबनो बावबोदों आरोना गोबां नावफ्रा दोबैनानै दङ माने जाय जै दोबैबाथाय रखा गैया होनना बुंदों आरोखि जेन'बा एसडिआरएफ ना मा होनना बुङो बै दै बोखांग्राफ्रा बिसोर थाफाखानांगौ दा बिसोर फैफानो जोंजों खिन्थु जोंनि नावआव गैया बिसोर बै मोनसे गिदिरसिन नाव दङ जायहायाव माने मेडिकेल टिम दङ बिसोरो दंफायो बिसोर दा जों बिसोरनिसिम थांगासिनो दं आरोना जों बिसोरनि नावजों एबार ज' थांसिगोन मानोना बे नावा थांनाय नंला बे नावा बै गामियाव थाहैसिगोन आरोना बे गामिनि मुंखौ जाहैबाय मा लिकबि होनना बुंदों लिकबि आरो फासिदिया ओमफ्राय लाइखा होननाय आरो बे गामि मिसिं गामि आरोना बेयो मिसिं गामि माने हाग्रा सिङाव दङ बिथांमोनहा मोसौ खुथि दङ मोसौ बाथोन मैसोबो दङ बे आरोना ओमफ्राय बिराद थासारिया गिलुं गिलुंथारलै माने मालाबाबो माने सान्थि गैया आरो बबेनि समाव माला मा फैगोन बेबायदि गैया गोबां मोसौ गोबां मैसो बुखारलांजाबाय माने ओरैबायदि दाहार फैयोना बे आरो दा जोंखौ लाना फैबाय जों मोनफैबाय नैबे जोङो दा मोनसे नावआव ज' दंफैयो बेवहाय मेडिकेल टिम दं जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्ट दं आरोना जों बाहाय दा जमा दंफैबाय आरो सफैबाय ओमफ्राय आं नोंसोरनो ससे भिडिअ देखायबावनोसै नैबे ब्रह्मपुत्रआव खेबनाय माने जों बै नाहरबाबो जों रुगुंखौ नुहुरा आरोना आसरित ओमफ्राय बिराद दोहौआ बिराद माबायदि दोहौ दङ नाहरबाबो नोङो चारिय'फाले नाहरबाबो नों रुगुंखौ नुखाया आरो बिराद ओमफ्राय बे एसेबां गिदिर दैयावनो बे फिसा फिसा नावा बेजों बैथा जावै जावै मानसिफ्रा ना हमो ओरै माने रुगुं नागिरनानै हमो नायनो बिसोरो होमबा बिसोरो बेसेबां खस्थ'नि गेजेरजों माबोरै बिदि जुजिनानै ना हमो दे बोरैबा जोङो बेलथायबाथाय गैला आरो बिसोरनाव ना लाइफ जेकेट दङ ना मा दं जेबो गैया आरो दाथ' जों लाइफ जेकेट माने जों गानजोबखादों बायसान्सलि माबा जायो जानोबो हागौ होननानै बे आरोना देखायबाय ओमफ्राय नैबाय जों गासिबो टिमा सफैजोब्बाय नालाय जों दा रिटार्न जाफिनबाय बे रिटार्न मोनसे बट बियो बे देरसिन नावा बाहाय नोङो एसडिआरएफबो दङ जोंखौ माने बायसान्स माबा जायोबा बटआ बिसोर बोखांगोन ओमफ्राय बे एसडिआरएफनि माबाया जोंनि उन फैबाय थागोन आरोखि बिसोरो नाहरलाय बेलाय बै मैसोफ्रा हनै आद्रिनो गांसो मोनदोला ओरैबा ओरै थाबायथिंलाबाय थाबाय बे हाद्रि बाला फबजोब्बायना बाला फैनानै फबजोब्बाय गुफुर जाजोब्बाय आरो स' बेखिनि लोगोफोर थेंक इउ